Hello everyone, खुलुमबाय गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय आं दिनैहाय अमा बेदर गोरानजों सबायजों संनो नागिरदों आरोखि ना लोगोफोर बेनिखायनो आङो सबाय एवनानै लाग्रोनो नागिरदों आरोखि उनाखै नालाय सबाया दाबोनो एवनानै हुख्रेमनांगौ ओमफ्राय नै जोंना मैगङा मोनजाबायानो 6-7 बारसो खानानै लाइया ओमफ्राय नै मैगं बारियाव बिबार गायना होबावबाय माया जा मोजां नुदों ओमफ्राय नै लाफाया मोनजाबाय लाफाखौबो खननैसो मोनजाबाय ओमफ्रायहाय ओरैहाय सामब्राम बिलाइ गायना होदों दुन्दियायाबो न'निखौनो जथेस्थ' मोनजायो एफा एफा खानानै ओमफ्राय आङो नै सबाय एवनो थाखाय साराय जानबाय बाहेरायावनो गुसु नालाय बाहेरायावनो अर सुनानैहाय एवनोसै सानबाय आङो अर सायथ'थ'नो एवजेननोसै आं अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो Saya sampai dah kamera macam mana? Anggur nak cuy. Mana saya? Dah sampai. Oh, bosnya. नै सबाया एवखांजोब्बाय दा हुख्रेमनोसै आङो ओमफ्राय नै मा होनो बिदिखौहाय जानथाना मा होनो बेहाय उनफिनबावबाय नै माया दहाय आं एसे उनखाबायमोन आरोखि ना सानजौफुआव संनो आन्दाज उनदों आङो ओमफ्राय नै दा माया बेहाय उनफिनबावबाय नै बेहाय गोदोनि फुराना फेमिलिफोराव थायो आरोखि बियो दासिमबो आंथ' नुफेराखैनोमोन बिदि सबाय उनग्रा दं नामा दासो फार्स्ट टाइम नुदों आङो दानि जुगावथ' नुलाबायलाना गोदोनि बुस्थुफोरखौहाय बिनिखायनो नै दिनैहाय माया दिहुननानै लाबोबाय माबे खनानिफ्राय लाबोखो नायबाय थाबाय आं जा मोजां नुखायोनोसै फिदिंनांगौल' आरामनो गिलिजोबो मा बुस्थु दंमोन गोदो आबै आबौमोननि आमोलावहाय नै बेनो अमा बेदर गोराना बेजोंनो संगोन आङो सबायखौहाय रुबाय नै सबाया ओरै ओंखाम गोदौफावजोब्बायसो नै बानलु सामब्राम रेडि खालामदों हाइजें एसे होनोसै लोगो फैदों नै आंना उन्दैनि लोगो दिनैसो लोगो मोनलायदों माबायदि न'निफोरनो गोगोम गोजोनदों मोजां मोनदों हाबा जाफैनो दा थिनालियावहाय ओमफ्राय नै आंखौ नायनो लुबैदों होननानै हाबफैदों दान्दिसे मादैमोनबो दङ आब' औ बा हनै बाबुआ फिसालाया बेनो देरबाय एरिक औ एरिक
जोङो थांगौहाय गोजोनदों जा मोजां मोनखादों जा गोबावनि फरने औ जा लोगोमोन जोङो उन्दैयावहाय ओमफ्राय नै आंना ओंख्रिया जि मोजां गोदौगासिनो आलासिफोर फैदोंमोन आरोखि ना ओमफ्रायहाय आलासिफोरजों रायज्लायग्रोबाय माबाय ओमफ्राय बेदरबो सबायबो रुनानै दोनखानायमोन नालाय दासो समबार होनो मोनबाय आरोखि ना आङो ओमफ्राय आं दिनै बिराद खुसि जादों आरोखि ना आंनि उन्दैनि लोगो आं दिनै लोगो मोनलायनानै आं जा गोजोननाय मोनखादों ओमफ्रायहाय ओंख्रिया मोनबाय दायो आङो ओंखाम जानोसै लोगोफोर